रायजो राजा लोगो नोंथांमोन आंनो जे भिडिअखौ मोजां मोनग्रा लोगो नोंथांमोन आं दिनै क'क्राझार अभारब्रिज खाथिनि फिल्डआव दंफैयो जोंनि बर' फरायसा आफाद एबसुनि जे जोंहा बर' कालसारफ्रा जानाय लोंनाय गाननाय जोमनाय जि आइ टेग जाबाय दा बेखौनो लोब्बा लाखिनानै दिनै दिल्लीनिफ्राय आलासि फैगोन बेखौ बरायनाय हाबाफारि लादों दा बावहायनो दंफैयो आङो बिनि भिडिअखौ एसे देखायनो थाखाय आं आखायाव लादों नायलांदो ओरैहाय दासो साजायहांदों बर' दख'नायाव गासैबो जिनिबो मोनसे रोखोमनि आगरफोर बाहायनाय जायो आगरा मा मा दं नायलांबाय थादो बेनो जाहैबाय जि आइ टेग जादों जोंना माखासे दामग्रा देग्रा जानाय लोंनाय स्टेज प्रग्राम बै सिङावसो फैनांगौ दै मोनलोंबाय मोनसेखौ लाबो
माखासे टेकनिकेल इसु जादों ओंखायनो दाबो मोसाथ'नो हायाखै लोगो नोंथांमोनखौ। दा दसे उनावसो मोसाफिननाय जासिगोन। जोंहा नैबे माबाखौ खामानियानो जोबजोबाखै नालाय। प्रदीप क'क्राझार जादों, क'क्राझाराव। Gila.
hello, check, hello, hello, check, check, hello, hello, check, testing, hello, hello, check, hello, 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 check, testing, test, hello, hello, check, check, hello, testing, check, hello, hello, check, testing, one, hello, check, check, testing, hello, hello, check, testing, hello, check, Mana? Mana itu juga nak sekolah. check, one, hey, testing, hello, check, testing, testing, hello, hello, check, testing, testing, hello, check, testing, hello, hello, check, check, hello, check.
Anyway, nोंसोर दा जाबाय नोंसोर दा जाबाय नोंसोर बै उनावहाय जिरायदो आंखायनो दहाय जिरायाखै नोंसोर बाहाय दा जिरायदो औ उनाव जिरायदो मालाय जिरायदो ना नोङो जिरायदो नों जिरायबा दे दामदो खोनासंनो लुबैबाय गुबुन हान्जाखौ लेंहरसै थाब सुथि नङाब्ला मानगोनां आंख्राय जानाय आलासि आरो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै बर'नि दामजु हारिमुआरि दोरोङारि जे खाम सिफुं सेरजा जथा गंगोना थरखा बे दामजुफोरखौनो बाहायनानै जोंनि सिगाङाव गसंनानै थानाय जोंनि दामगिरि बिथांमोना दामनानै दिन्थिगोन जे दामजुआ दिनै GI टेग दिनै जोङो जाबाय दा जायखौ लानानै जोङो दिनै रंजानो हायो जायखौ लानानै जोङो दिनै रंजानो थाखाय थाग थियारि जादों दिनै रंजानायनिनो बियो मोनसे दिन नोंथांमोना दिनै बाहागो लाफैदों बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बेवहाय खामनि दामनाय देंखो सिफुंनि देंखो जथा थरखा आरो सेरजानि गासै बे मोनबा दामजुनि दामनायजों नैबेनि जे दामनायनि जे मिउजिक बेखौ माने मिउजिशियान बिथांमोना करिय'ग्राफ खालामनाय जादों बेखौनो बिथांमोना बे समाव खोनासंहोनो नागिरदों